आखाइ गारायखौ दै गुदुंजों सुनानै मलम फुननानै खाथबनानै होफिन। साबायखर आइ गुरु। मा मलम गुबैल' गोसो गोरबोनि मोजां मोननायनि मलमखौबो फुननो खाबु होनायनि थाखाय मा एसे मोजां नायनो नायबाय थाथार। दैजिरि दैजिरि 아비를 그걸 더 올라오나? 아이씨, 소이마. Goblong hutan sih nama bra, beta pelai. Aku isi gila bertera. Salah. Angna bisa jawab. Tangannya dungublah, dah lagi. Basic di sekolah saya sekolah. Daharu, masa naku, ha? Oh. सानदों आङो जाय थांखिखौ लानानै जेलनिफ्राय खारग'नो 20 बोसोरनि सानफ्रोमबो सान हर जानाय लोंनाय उन्दुनाय अराय सम गोसोखाङो देतायखौ बिदिब्ला नों मानो देरहासालियाव लिरथाया polisi야 가시면 다 들이잖아 polisi polisi somdan 이거 그 크리아르 믿으시거든 जानो हागौ बियो बिसोरनिनो सोरबा सासे My God! बेथ' MLA मोसाहारिनि फिसालासो
Hari ai guru. Nay, isi goजानाव गारिनि सोदोब जानो हागौ पुलिस। पुलिसफ्रा जोंखौ दाबो सैमा फाग्ला बायदि संदानगासिनो दं जानो मा नोंसोरखौल' दैजिरि अखाब्लें थां नोंसोरो गोख्रै साखाफारा जाहै आयै दाना मा जाबाव दङ दागि जेबो जाया थां हाजादैहै जों फावसायनायाव गैया गुरु नांगौबा नांनानै थैगोन थेवबो ओरैनो जेराव गैया Trisul, kuni berapa ini dong? Hello, hello, kontrol komandan, gokhrai. नोंसोर जायखियानो जा मानो गावखौनो गाव गथाय नङाब्ला गासिबो थैजोबगोन आवगैदो
नों मानो आंनिफ्रायनो नोंखौ बानस'ना पुलिसनि मैहुर खालामना लाखो? देरहासार नोंनि थाखाय जिउ गारनो मोननाया आंनि थाखाय बेसे खाफाल गोनां। दैजिरि देरहासार दैजिरि नों जेबो जाया, नों हामगोन। दैजिरि नों मोजां जागोन। दैजिरि देरहासार नों बेखौ लानानै गोख्रै फैलांदो। हेलौ पुलिस कन्ट्रोल रुम अभार। यस पुलिस कन्ट्रोल रुम अभार। सार जोंनि फर्सनि मानसिफ्रा गोबां जिउ गोमाबाय आरो गोबाङानो जखम जाबाय। खोनासं गोख्रै गासै फर्सनो एनाउन्स होदो जाहाथे फायरिं बन्द खालामनानै खैफोद गैयै जायगायाव ज' जायो। अभार इनाफ। अके सार अभार। देरहासार सना बे जोनोमाव आं नोंखौ मोनखानाय नङा होननानै मिथिखागौ आं। दैजिरि थादो। दैजिरि नों जेबो जाया। देरहासार नोंजों नङाब्ला गुबुनजों जुलि जायानो। बांसो लानायखौ खोनाफैनानै इसोरा दैजिरि बिदि दाबुं नोङो। देरहासार मोजां मोनो आं नोंखौ। रुगुं गैयै लैथोसो समान अख्रांनि हाथरखि हालासो समान। मोजां दैजिरि लोगो दैमा मा जाखो? देलाय आं नोंनो मा लाबोदों? बोरो मा लाबोदों नायनो? मेगना गोसो। दे नुजोब्बाय। वाह बेसे समायना। दैजिरि दैजिरि आइ दैजिरि आइ दैजिरि आइ दैजिरि आइ दैजिरि दैजिरि नैबेल' खोनानो बुंदों दैजिरिया आंनि फिसा हिनजाव। दैजिरि आइ दैजिरि आइ